Tini IPF tini enggui sengkaisa press conference mak laikya. Jotono saimano tau tini election ni jora tini DC council election nai hainai 6 tarik April lo songmaring nai tei 10 tarik lekha jag nai. Seng tini oman wansogo IPF party seng 17 tahun seng batai tongo 17 seat BJP IPF jut klai seng basago seng full confident tongo seng asabadi seng jaga fano ada na pai nai BJP IPF sarkar tini awasang sanamu cocin jonongon rongna tini tipra sarongna nero kahmo wansoi nai di tini IPF party 2009 hoite seng आंदोलन खाई फेयो जों सभा खाई फेयो दिनै कायसे नाहरबों जों बनो बार मा सावो दिनै अल्टिमेट सल्यूशन दिनै दिब्रासानि बागै तै कुनु लामा करै जों अबनो पहिलासिन साइ फेयो जों एडिसि एरिया न दिनै शेड्यूल एरिया न जों कताल हास्ते खलायनाय जों दिब्रालेन खलायनाय अबनो दिनै नाहरमों अबनो दिनै वानसकमों अबनो तै जों 2009 होते लगातार जों आंदोलन खाई फेयो दिनै मुभमेन्ट रंनो उइतंगो जों दिल्लीआव थांलायगो जों तै जों गोबांमा मुभमेन्ट खलायखा राष्ट्रखौ खलायगा जों बन्द खलायखा 23 आगस्ट जों आउटलागो 2016 गो 23 आगस्ट जों बालायखनो जों बिरमान माखा बुजा खाताव जाखा ताबो फनो दिनै सिक्लाराव गोबांमा प्राय 300-400 जन दिनै सिक्लाराव Jadi pankrak ro, tau case ngi tongo, bro case hajar roi matongo, obai klai jeng kubui klai gei, jeng bakhabai hamja gei, jeng samang klai fego. Jodoh sai mano. Jadi bisa sini siklara you drop, para thangai nok kagai, yakung bai hengai. Jadi ponchat jini side din, jadi hama klai jeng bune prosra khai tongo, jadi hado phani bag jeng samang khai tongo, jeng अबनो साइमनो दिनै पार्टी आइपिएफटी ताबुक फनो जों कुनु लरेयाखो दिनै वान सम लरेयाखो ते दिनै नेता कर्मी जत्तनो बखाबाय हामजागै बखाबाखारवैनो जों सामखाय दङ अब प्रमाण दिनै जों अबनो मासानाय अनेक बरौ रक अनेक नेता रक अनेक पार्टी रक शुद्ध इलेक्शन समयो फायै इलेक्शन फाय हौ ख्लायबो रक बरनो उल्टा पल्टा ख्लायो जों नुखा थांनाय दिनै लोकसभा इलेक्शन आब्रा बाहायनो दिनै गोबांमा बरक क्लां थांगै बुट नाखा जों वानसक माने सामं खायखा ओंखलाय जों बोखाबाय सों मा खायनाय कक बायसिमिया कक कतर सागै आबो काम जुग्या जों बोखाबाय मा हामजागनाय बहा कवारमांनाय बहा कतरमांनाय जों थिक खाय जों सामं मा खायनाय आबो दिनै आइपिएफ सामं खाय दङ जों नखा लोकसभा इलेक्शन लायखा जोंबो बाजाखा जत्न बाजा लायखा इलेक्शन नि परेबो जों नुखा बरनि जे इलेक्शन बाजानाय बरनि नेता रक मासबन करिखा कमाय थांखा एक दिन फन फायगै बर फायगुरि फैया मोखां फुनुक फैया आमर जों बाखि नेता हनाय जों बाखि बिसास खायनाय इलेक्शन फायगो थांगो आबो अंनाय न इलेक्शन फेलिंनाय पासिंनाय अबो जतन ग्यारेंटी करै पलिटिक्स कायसा जिनिस मान ग्यारेंटी करै जों बैनो कुलि बिलाप करै बैनो सेजाय बिलाप करै बै बुलाय बिलाप करै जों जत्तनो जोंनि बाहाग हामप्लाय सांमा खालायलायनाय पलिटिक्सआव तिनि फानां माने बन्धु खाना फां माने शत्रु बन्धुंगु बन्धु शत्रुंगु पलिटिक्सखौ पारमानेंट करै तिनि जों शत्रु लायनाय खानाखनो जों हायना हाय कथा लायै बन्धु लायनाय बने बागै आमनो कयनाय पलिटिक्सआव जत्तनो समान अधिकार আমরা ডেমোক্রেসি হনে और कोनो गनां करै कोनो राजा करै कोनो गरै लेखा गोरों लेखा रोङिया जत्तनो समान इभेन दिनै प्रधानमन्त्री दिनै नरेन्द्र मोदी बबो कायसेनो बुत्रबो दिनै भारतनि दिनै प्रेसिडेन्ट बबो कायसेनो बुत्रबो डेमोक्रेसी अमनो हनो जत्तनो समान जत्तनो अधिकार केबो कायनि बुत्रमाया दिनै आं अमनो सावो दिनै आइपिएफ पार्टी जों 2009 होते
जों लागाथार सामोन खायफायो ताबो खाय दङ दिनै जों अबन मासाव दिनै IPFT जों सरकार फायमिनि परेव जों गोबां मा सामोन खायखा अब खाय दङ अंनाय दिनै जों नुखा दिनै ADCO ताबो जों गोथार मादाराव गोबां जों नुखा दिनै गोबां माताव फायै दिनै ग्रेटार टिपारलेण्ड अधिक माने बृहत्तर टिपारलेण्ड आबनो न गाहामखौ बेखा खैनायदि आबो असम्भव दाबि अजुक्ति दाबि जों टिपारलेण्ड सामनायखाय जों ADC एरियानो तैसानो ताक बरफ साका ग्रेटार टिपारलेण्ड ग्रेटार माने तामो जों बांलादेशजों खबनाय चिटागांनो खबनाय निनि आसामनि हालिगानि खबनाय अब गैमाया असम्भव अब तुई बरनो बिबान दखाय दं माने अब जे बुद्धिजीवी दिनै ज्ञानी गुणी बरक रक गाहामखौ सायमानो किन्तु फियाबा दिनै मास मुसि जिराय रक बरखलाय आबनो गभीर खलाय गुथुक खेवान सगिया बने बागै आं सामन मुसु अबनो सामन खलायखाय जों बखाबाय सग माखलायनाय दिन आनि निजेर आं कक सान मुसु आं 30-35 बोसोर आं सामन खाय दङ हा बाय गोरोंगै दफा बाय गोरोंगै आं सामन खाय दङ आं कोनो कनफारेन्स खलाया जों नुखा अनेक पलिटिकल लिडाराव जों दफानि बिसिङाव कायसे जागा बरक दंमैया जों नुखा दिनै गोबां माने तारा बम खुलिया वाइसां दिनै INPT तेवाइसां बरक CPM तेवाइसां बरक BJP तेवाइसां बरक दिनै गोबां मा दल एक बছराव 2-3 बार दल स्लायो अबरखौ जों बिसेस खायनाय ठीक जातनो हामजागो होनाय जों वानसना दरकार दाखौ बुखराव गोबां पार्टी जों नुखा पहिला CPM खायनाय एप्रिल 5 कांग्रेस खायनाय एप्रिल 5 नि आंचल दल फायनाय ताहायनाय बरक उल्टा बाल्टा पार्टी स्लायनाय ताबो वानसौदि ब नेता अबहाय खाय दं बोरैबागै दाखौ बुखराव दिनै जों नुखा जे बरक कायसे जागा दंमैया दज्य करै दिनै टिकेट नेबां गस बरक उंग्लाव खराय दङ इलेक्शन बासनानै टिकेट नानानै अबतुयै बरनि चिंता आबर ठीक खाय सटिक बखाबाय गुबुय खायगै बरक जाति दखनो हादे हामजाया अब पाब्लिक प्रबन्ध नाय ते कैसे क जों साइमनो दिनै IPFT पार्टी पुइलानि चिनो जों दिनै राज परिवारनो जों बरम रौ निरक हामके साइमनो सुदु कक साबचिमिया जों BJP IPFT सरकार फायमिनि परेगो सबसे बरम रेसपेक्ट जों साबनेदि राज परिवारनि बरम रिगु एयरपोर्टनो जों स्नाम रेखा महाराज बिरभुम एयरपोर्ट बनि मुर्ति तागि रेखा सुदि गुसना खाय रेखा बनि आसामिया साल ताबो जों गोबां मा हिसाब खाय दं अब प्रमाण माननाय जे जागा बामफ्राम सरकारनि बरक रक CPM बिसोर CPM पार्टीनि बरक रक सारा जीवन बरक महाराजानो राज परिवार बरनो बरक कुलु बरक सेलें जागो बरक बेंगायो ताबके आ बरक ताबके राजनि उंक्लाव आं सन्देह खालायो एक मास सिगां जे नेता साखा टिपारलेण्डनि बिरोधी टिपारलेण्ड हामजागिया बरक तामसा स्टेट काउन्सिल आमर कक्साव जोंखौ साव टिपारलेण्डनि बिरोधी बरक रक एक मास सिगां बरक टिपारलेण्डनि गुखुर बिरोधी राजानि बिरोधी राजानो कुन्नि बरक हामहिया राजानो सेजागो राजानो सेलेंगो आ बरक ताबखाय राजानि उंक्लाव आं बनक भागि बेस खालायनाय दिनै आं गर्वके सामानो दिनै महाराज प्रदीप किशोरनि त्रिपुरा रायजोआव 10 जन बने क्लोज फ्रेंड बने बंधु दंखे आं खरसा दंनाय आं कुनो समाव महाराष्ट्र आं हामया खायनो मुचुगिया आं मा रेसपेक्ट खायो किन्तु पलिटिक्स और जिला थांखाबो दाखौ बुखराव पलिटिक्स কোনো পার্মানেন্ট শত্রু করেই কোনো পার্মানেন্ট বন্ধু করেই পলিটিক্স আমার অফায় জিনিস তিনি বুট বাজাখানে অরণ তিনি পলিটিক্স থাকাব বনে বাকি जों তিনি সত্যকমা সানায় তাইবো তিনি সবচেয়ে IPFT পার্টি BJP IPFT पार्टी जों
boni family no borom rogo जों जे सामंताव खालायदों माने आबार पाब्लिक रक जनगण रक काहामके माबुचिराय माखाकानाय कुठुकके चिंता बाखायनाय थिंक सिरियसली एडिसि ताबक जिनि इन द मीन टाइम एडिसि ताबक मुर पार माननाय आबो साबो खलाय हाथाय कत नंगै थांगा ति बरमरा बुम स्लाय ताब हाथाय कत नंगै थांगा ताबक जों इदानिंगो जिनि 100टा बुमung आगेनि बुमनो जों स्लायना बागै जों जे सरकार आईपीएफटी सरकार ट्राई खायदों चेष्टा खायदों 100टा बुमung गोबां मानसिनि लाइबो माने गोजाम बुंग्रो न जे कमाय थांमाने बुंग्रो न जों तेवाइसा गिफिल तो बरा बागै जे सरकार अलरेडी जों सिद्धांत नाजा नुगनाय तैबो तिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल इन द मीन टाइम जों तिनि एडिसि न गोबां मा सामख्लायना बागै पावर खायना बागै जों ताबो अलरेडी प्रस्ताव पास खायखा 30टा सीटनि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि 50टा अंगनाय DTADC त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल तंगमानि आबो जों स्लायै टेरिटरी काउन्सिल अंगनाय आगे ताबुक तंगमानि 15 to 16 डिपार्टमेंट तंगमानि एडिसि गो आबो प्राय 42 43 डिपार्टमेंट थानाय डाइरेक्ट फंड फायनाय अबेखले जों तरक सामखाय दंगो नरक साइमानो अब भागे सम्भावनखा एकमात्र आईपीएफटी बीजेपी फाइगै जों इदानी थांनाय अक्ट'बर जों गासै आइन पास खालायखा एस्टाब्लिशमेंट अफ टाउन कमिटी बिल ता एडिसि प्राय 20-25टा तिनि तिब्रासानि बाजार मार्केट अब टाउन गुसुना खायजागनाय अब भागे सम्भावनखा अबरनन्य वासौनि दि जों ताम सामख्लाय दं अबनो जों तिनि सिक्लारक तिनि बुद्धिजीबीरक वानसना दरकार वानसौइ दं साबो सत्य खलाय गुबै खलायै बखाबाय खा रगै दफा जातन हामजागै दं आबो निरक नुगै दं ताबक दिन डेभलपमेन्ट नक साइमानो जों एकलबे स्कुल फ्री एजुकेशन फ्री स्कुल सबसे गाहाम स्कुल क्वालिटी स्कुल आगे तमाने मात्र 4टा स्कुल तमाने एकलबे स्कुल एमआरएस सिपिएम आमालो मात्र 4टा बरक खुलक मानो जों फायै 18टा ता 20टा जों कटाल एमआरएस एकलबे स्कुल खुलगै दं खुलक जागनाय आरो प्राय 11,000 हयतो 12,000 जिनि बरक दं त्रिपुरा साराव सुजुग मानाय अब फ्री एजुकेशन अफ साइमानो क्वालिटी एजुकेशन दं फ्री एजुकेशन अब सेंट्रल बोर्ड सीबीएसई बोर्ड मास्टर काहामंनाय क्वालिफाइड टीचर बेतन डाबल अंनाय चामुं नुमुं काहामंनाय नगै दं तब हाजार आनर फायो बतिनि बागै आं बति खालायमैया तंके स्कुल कुरिनि बागै 1-2 बছর बिसिंगो नरनायदि प्राय 11,000 ऊपर 12,000 जिनि साइज त्रिपुरा जिनि कुरिद आरो सुबिदा मोननाय न साइदेमान एकलबनि कायसेनि छात्रनि बाजेट बছর कायसेबो 1 ইয়ার बছर कायसेबो 1,10,000 बर रां मानो बर खरसा छात्रनि पिछनेगो बছरो 1,10,000 जों खरस खालायो जतनि फ्री निनि सापान हयते निनि ड्रेस बय कलम खाता जुता निनि कम्बल जतनि फ्री जामा बेले गाहाम जों एभरी वीक प्रत्येक सप्ताह जों चेक खालायो बाहाय गाहाम दे माचा हामया माचा माइरं 1 नम्बर मान जों चारो वादागा तमके तिन बरन बाजेट गोबां मा आबागै बोसोरके बरक सुबिदा मोननाय जों 3 बছरो 2 बছरो जों 18टा स्कुल ता 20टा स्कुल जों अलरेडी तबखा अब भागे मानखा एकमात्र जों आईपीएफटी बीजेपी सरकार तै सेंट्रल मोदी सरकार जों खारियाव मानबाय भागे रहै दंगो अब भागे मानखाना निनि मथातो मानाय ताबक तिनि स्टेट गवर्नमेंट तिनि यागो जेतु 2 घटिन दंखो सेंट्रल तिनि गवर्नमेंट तिनि कक देनानाय मथानि कक देनानाय नवासनायले रियां रिफुजी तिनि रियां सरि रिफुजिया तिनि गुरु रियां रक बुसुक कष्ट खालायबार तिनि 25 बছর हाय बर मातंखा माचाया मानया बुसुकखे नि प्रब्लेम जों नगो आबनो साबतबखा तिनि सरकार जरि इच्छा खालाय हांखाय तिनि बिप्लब बाबू बनि बखाकरि हिंखाय तिनि मोदीजी बखाकरि हिंखाय जों बर तो तमा खामा सेटलमेन्ट रमा खामा जागा साबरि तिनि फरेस्ट डिपार्टमेंट तब आं जागा रहि दंगो अब जत फरेस्ट जों तब पारमिशन रहि दंगो
kok sini selayo abo cento bos bahkan to mana nang sadaba cini सरकार को सिहांगाय cini cabinet itu cing approve kaya hangkai abo to maya ang khoro cabinet minister cing ne approve khayo riang no to mana bagai cing cini cabinet meeting khayo cing approve khayo ebo cing dili pathor hobo जेबर कैबिनेट मिनिस्टर मया सुनो फादर कक सागै जरै सिनि कैबिनेट मिनिस्टर जिन मुख्यमंत्री को सियांखाय अब उंगै मैया बनि बगै जों तिन वासना नांनाय अनेक ब्रक सालायो बिजिबायदि फाइबनि परेगो 10 राम कौलायखा गुलि कौजाखा थुरि थैखा थैया जोंबो खारियागो आं पुइला निजा गर्वके सामनो 10 राम कौलायफ्रो आं पुइला थांवर थांनायो थांगिनायखा हस्पिटाल थांगिनायखा पुरातिनि मेडिकल खरस पत्र साबरिखा जोंरिखा थैलिया जोंबो खारियागो जखन बर मिस्टेक खाइमानो फियाबा न वासनायदि सिपिएम आमालो गोबां मा बरक थैखा बर्तामंखा अरद थुस थैयाखौ रबलिजन थैमाने अब साब दायि निनि सुग्राम देव बर्मा एसडीएम थैमाने ओमफ्राय गोबां मानसिनि निनि बरक थैखा निनि कुतनाबारि सखजाखा आरो बरक थैखा कल्याणपुर सखजाखा गोबां मा बरक रेप खायजाखा बुथारजाखा दावखाजाखा कुनि बिचार देमान सिपिएम आमालो तिनि बिशति देव बर्मा गाहाम कक बथैगा आं थांना आं 2 बार 3 बार थांखोमोन आरो जोंबो खारियागो बने बागै जों दिनै आं अनो नौखा दिनै मुख्यमंत्री ब हामजागै आं स थांगै बने नगो थांगै बिश्वजितनि बहिनो चाकरि अफारिखा अबाय बक मुख्यमंत्री दं तिब्राय जगो गोबां बरक थैखे बुथारजाखा आबो दुर्भाग्य जों साइमानो किन्तु मुख्यमंत्री थांगै यागो या फाइरगो अफार रां 5 लाख या फाइरगो आं रोखा 2.5 लाख मुख्यमंत्री रखाने 5 लाख तै मनि साजाते लगले अफार चाकरि या फाइरगो अब नों ब सरकार नुखा भाइ खालाखि माने ब मुख्यमंत्री नुखा न थां अफार या फाइरो माने चाकरि रइदो माने अब हाइरो बरक वासना दरकार दिनै 3 बছর सरकार जों गोबां मा खालाय दङ आं बनो बार साव ते 1 বছর পরে खेना नुगनाय त्रिपुरानि परा चेहारा पिक्चार पाल्टाव थानाय बरे 12,000 कोटी जों रां मोनखा शुधु तामने बागै रूट डेभलपमेन्ट खायना बागै तामने नै কৈলাসহর হইতে তিনি কমলপুর খোয়াই আবো नेशनल हाईवे बुट अब रूट थानाय कटन थानाय न नुगै दं चराइबारि हइते आगरतला पर्यन्त रूट नाय निने अर चम्पनगर हइते निने उदयपुर निने किल्ला रूट थानाय निने शान्ति बाजार जुलाइबारि रूट थानाय याने कांचनपुर निने याने मनु हइते कांचनपुर मिजोराम थुक अब नेशनल हाईवे थानाय अमाय क्लाय जों कोटी दारां माइ दं अब बाजारनि बायरे जों गुसु क्लाय सामख्लाय दं निराव नुगनाय तेबतिनि एकलव्य स्कुल आंते मार साफिउ एकलव्य स्कुल नि 18टा अलरेडि सेंसन खा आरो बिसेता 15टा हाय ता काम तलै दं 1 बছর बिसिङाव पाइनाय आरो बाजेट साइमान खरकसक एकलव्य स्कुल नि काइसेनि प्रोजेक्ट 24 कोटी हइते 40 कोटी 24 कोटी हइते 40 कोटी प्रोजेक्ट अब साब लाभ मोननाय आनि तिब्रासा आनि जनगण जे तंनायनि बरक लाभ मोननाय काइसे एकलव्य स्कुल ओंखामाने बनि गानागिनिगो अनेक डेभलप होनाय दुवान पाट होनाय अटो स्टैंड होनाय मोटर स्टैंड होनाय कारेन्ट होनाय दै होनाय अटोमेटिक थानाय ता जोंहाबो गोबां मोजां खालाय दङ एकदम नि सामनो कोना राव नि किल्ला रग नि करबु रग गोबां मोजां जों दा फ्लाइ दङ अब साब बेनिफिट नाय साब लाभ होनाय आनि तिब्रासन लाभ होनाय अब हाइर 3 বছর बिसिङो ब सरकार खाइमाखा निराव वाचनाय दि ताव एडिसि सरकार नाय तिनि अब कन्फार्म जे काहंगो साइमानो जेसेबां दिनाव हावम दि अब कुनो दिनो बीजेपी आबि सुगोन प्र पाइया जों अवश्य एडिसि जों सरकार खाइनाय 100% सियोर जो नायनाय दि जिनि दङ सरकार स्टेट गभर्नमेन्ट जिनि आव दङ केन्द्र सरकार जिनि आव दङ नों साबर साननाय नि गेटारलेन्ड दाबि साबर साननाय साबर नों साननाय आं खामानि बिसिङो मथानि बराव बिजिबाय जुगुइ दंलाय जों खबर मोनजा जे मथानि बा त्रिपुरा मथानि टप लेदार नेतारक ह दिपर फाइगै
जोंनि CM बाय मालाय दंफायो आं जत खबर मानो तांगै तामु कारन अबनो पाब्लिक जवाब रनाय पाब्लिक रक सिया दिल्ली थाङो मालायो जोंनि BJP नेता रक बाय टप नेता रक बाय आउटला फाइबर मालायो हदिपतिबर फायो तामु कारन अब जों सन्देह दं बरक साव BJP बाय जों एलायन्स जों तो आगनि जे एलायन्स ताव जे सरकार नंगौ जों कैबिनेट मिनिस्टार जों तो बर मालाय नायनो किन्तु नों एकटा पार्टी बंगिया निनि पार्टी आलादा एलायन्स बकरै नों ब कारनै ब विषय हदिपर फायै 1 घंटा 2 घंटा कक सालाय फाय आबन ताबो पाब्लिक जवाब रनाय आईपीएफटी पार्टी जों समाय थांजा जों साव जों बरम रगो जों राज परिवार जों बरम रगो ता बरय दङ सबसे आईपीएफटी पार्टी थानसालि बागै जों चेष्टा खाय दङ अब आं साया दिनै जों अमा प्राय 1 बोसोरनि सिगां प्राय 2 बोसोरनि सिगां नंखा जों एनजिअ पार्टी बर सागो बर बुधबार चाहे सागो बर तिनि पार्टी बाय ओ हाबना बागै जों बर चेष्टा खाय दङ हाबनाय ब कक साजा खरज एनजिअ पार्टी तिनि आईपीएफ रेजिस्टार अर्गेनाइजेशन तिनि एमएलए सयजन दङ मन्त्रि दङ तिनि सबसे तिनि पार्टी कतर तिनि पार्टी सबसे थारातिपाराव तिनि पार्टीनि रागखौबो कतरखौबो बर तो सार एनजिअ सि जों जे सत्य जे कबुई बनो जयनाय द ट्रुथ विल सेट यू फ्री हमाहाय जेबर कबुई कथारके सामुदांनाय आबनो जयनाय बोरैबा आं तेमो साना मोसोगो जों थानसांनानै बागै सबसे जों ट्राइ खायखा नों मखलाय नुखाना खरसा जों कनै कैबिनेट मिनिस्टार जोंनि कैबिनेट मीटिंग जों याकारै जों थानसांनाय बागै जों राजबारि थांखा जों हामयाफानो जुगयाफानो जोंबो 5 बोसोरले जों मिनिस्टार ब्ले जों प्रोटोकल दंब्ले जों रिक्स नागै जों थांखा जों थांजों हांजागौ जों दरकार हांखे जे ताम एग्रीमेंट खालाय माने चिट सयलाय माने जों आबला फ्लैश करनाय जों रियाखौ गोबां मा कस खालाय दं आं निजे थाङै 2-3 बा शिलंआव थाङै हदिपतिबो थांबो कस खालायखा जों थानसांलायनाय फायदि गाहाम कक लायनाय फायदि किन्तु गाहाम थानसांलायनाय बागै जों ताम खालायनाय अब जों सालायजा जोंनाव डकुमेन्ट दंगौ जों ताताल साया काकायान सिदेबरमा 85 बोसोर बयस आं मन बरम रौ आं मन तलांमा थांगौ फाइले दिचिनाव जों हदिपर 1टा 2टा जों खगै जोंनि पुलिस जों स्कट याकागै हने 1टा जों थांलायो कक सालायनानै आं थांगौ काकायान सिदेबरमा 85 बोसोर बयस बाफोर थुइदना जरा आरम खायना जरा ब भाइनो दाखौ खाबा बोरिं खाबा हनै जों हने 1टा 2टाबो जों थांलाय जायो वाइसे थांगौ हटेलाव वाइ थां बनि न'आव थांगौ जों मालतीनि बासो थांगौ फ्लाय जों वाइसे वाइनिया प्राय 6-7 बार जों थांखा हदिपति बर कक सालायना बागै सब थांखा सब आगुरि फुनुखा बेसि आं तो कोनो बानाया आं तो चराय आं कोनो गैया किन्तु जानुवारि डिसेम्बर मासा गोसो गोजांमा ठक ठक गोजांमांगो काकानसि थांजागौ कक सालायना बागै अब तो ईश्वर साइमेने बेले सबसे जों आगुरि फुनुनाय जोंबो थानसानायो उनिसर नौखाना जों खरानि मन्त्रि थांलायखोबानो आरो थांलायखा कक सालाय थांलायखा आरो बो कक साव जों आनले पार्टी जिकनबा आनले एनजिअ बा बनिजे साव निन तो एमएलए दं 6 जना मन्त्रि दंगो नों पार्टीबो कटर नोंगानो 3-4 तना रेडी कक सामबें थांखा सुद आनया प्राय बहाय प्राय 15 जन साका सोंनानै बिसि कितनो साकाबो ओ कक मंगलाव साका जोंनि जितेन देबरमा जे बनबो साका जों कक सालायफ्र जों खरकबा दंगो आं दंगो खरकसा जितेन देबरमा जोंनि एजेस दंगो सिन्धु जमादिया दंगो बिसिकित दंगो मंगल दंगो जों 5 जन थाइगै जोंनि फरेस्ट गेस्ट हाउस जिनजानि उक्लगो जों हरदिपर कक सालायो आफ्रा महाराज दंगो आं साइजों गैया महाराज खरकसा ते बनि दल बर हाबिया हाइबे जों फरेस्ट गेस्ट हाउस जिनजार उक्लग आं दे छलिया आफ्रा आं दंगो मंगल दंगो चिन मंगल जितेन देबरमा दंगो बिसिकित दंगो सिन्धु जमादिया दंगो ते महाराज दंगो आफ्रा बगसे जा
Bogo sejak boni first option tam samani bo sawo ek number ang IPP to phai hap phai nai hap phai kangkai dero ano kaisa important post mar nai rinai tei bo sawo ana nirok same ni project phai nai same project jeng go sejak boni first option ang IPP phai hap phai sinai IPP phai ni pore nok jono important kaisa post rinai te bono same project mar phai nai salai jak ek number 2 number tam sakabo দুটা অপশন ও খেপেগো যেখানে जों IPP रो गोबांमा सिट नागै नरबा बाजानाय बनि निजि ककबाय जों 22 टा सिट बाजानाय जों चितिर हका दिल्लीआव आंदि थांमालाय जे जेपि नादबाय आबो बनि ककबाय नरक गोबांमा सिट नाय बाजादि बाजा हांखाय आं केम्पेइन खायनाय नरनो बागै ते आं रां बरेनाय अकक साव आनो सिनिया जों खरक बातंति नेता नों बरन बोसंनाय दि अकक बसाव नों गोबां सिनि दाय बादि इनका आं रबाय तंनाय 22 टा ऊपर नो बासादि गाहाम को तेबो सावबो जदि सिनि रक कम सिट नाय बासा खांखाय आंनि रबाय करै बसामाखाय जेखबो ताकलाय आनसलिक दल जों एडिसि दखल खायनांनाय CPM या कांग्रेस या BJP या आनसलिक दल जों जेखबो दखल खायनांनाय आबाङै जों गोबां सिट नाय बा बासा नांनाय बसाजा आबाङै जों एक बছর सिगां अब एक बছর सिगां कक जों जेपि नादानाव चिठि रयखा दिनै महाराष्ट्रनि ककबाय आं जे थांनि साखा जों 22 टा सिट बासानाय अब बनि नाहरमोन ओहाय कक थार्ड नाम्बार दाम साखा इया हांखाय जों दरेसि बका थार्ड ऑप्शन जों दरेसि थानसां लायमालि हांखाय बसाखा निराव बासादि आं बासानाय ते निराव बासा जागा आं बाचाया जे BJP बाचा जागा आं सिद्रना बाचानाय साव ओ ककबाय थांखा लास्ट सके तमंगा जों एग्रीमेंट नक लुखा जों फाइल सलाय माने आ फाइल जों दाखनाङा फरायना फर अबाउट डकुमेन्ट जों दंगो बनि सयगोना काका एनसि देबनो सयगोना आटाम साकाबो अब हायरक दे सत्य कुबुई आबो ईश्वरनो जवाब रनाय पाब्लिक जवाब रनाय बतो कगनार गया सुद आना सिनिया ने पातालम कगनार एबनि को बसनो साका आं 2-3 टा सिट बाचानाय अब बकक सामानि ता उल्टा कक साइ दंखा तैबो सावबो ओनलि IPP एन्टिबार मथा जों कनै सिंनाय सावबो आरो कोन IPD करै और पाताल करै केबो करै TSP करै आं बरनो आनि मथा दाय रबायनाय हाफानाय बरो ओ कक सादाकबो एक बाबथिन एग्रीमेंट दङ नों जों फुनुंनाय ओनलि IPP एन्ड मथा तिबार मथा खायसे जों एलेन्स होनाय 2 टासि तै बाद बाकी बखे बरनो आं कयनाय बर दत्तनो जिनि मथा फायहा फायदि होनाय खादि खायमाखाबो बो साबले तिन एग्रीमेंट दंगो तैबो दङ तिनि बसाका जों एलेन्स हांगाय जों 3 जन नो अजागा अबाव नंनाय कोर कमिटि मेम्बार नाय एनसि देवर्मा महाराज प्रदीप किशोर ते आं जों 3 जन सियारा कोर कमिटि मेम्बार जों को थासारा जों केबो पलिसि नाया केबो डिसिसन नाया बस हाजा जों एग्रीमेंट दंगो अब जों चिठि फुनुंनाय जों 3 जन कोर कमिटि मेम्बार जों एलेन्स माने परेसाबो जों जखने 19 तारिख जों जखनते जों फाइल सलाय लेखा सयरि लेखा आब्रा असुये दं तेबो सावबो IPP एन्ड तिब्रा मथा जों 2 जन छि 2 पार्टी छि जों एलेन्स बाथरायनाय ते केबुया जर बर फाइल मोसो हांके बरनो आइन पिद्रावनो बरनो तिब्रा मथा फाइ हाफायदि हिम बर सानाय साव बत्रायबो खलाखेना अब बन पर जों सागा हायनै जत बरनो जों सबाय पैबैनाय बर तिब्रा फाइ हाफायनाय तिब्रा बाय IPP जों एलेन्स नाय बत्राय खाय किन्तु ब बिधानसभा कगनार मालियाना पातालो बत्राय खायखा आं सायमानो TSP बत्राय खायखा बर देरखाय अब बनिपुर आं सायमे बताम खायखा ओ कक बसाजा जिन एग्रीमेंट जों खायजा आरो बिसि दङ जे ब एलेन्स नाय माने अमन 3 कारण दङ जों 3 जना जों कोर कमिटि मेम्बार जे डिसिजन मेकिं पलिसि मेकिं जों 3 जन सालायगै जेखुनु जिनिस जों सल्व खायनाय जों नखा आफ्रा महाराज बब थांबायो बाबो दिल्ली बाबो शिलंग अनिमेस सांनाय रेखा जोंनो बसिंया फटेक सिंगले बो थाइनोखा 5 तारिख माने ने जॉइन गैदरिंग नाय जोंनो साया किन्तु एग्रीमेंट हाया बले आरो तो जों महाराज आं जों गथासि जिनि पलिसि मेकार कोर कमिटि मेम्बार जोंनो सायागै
महाराष्ट्र सायगै बाहाय खालाय अनिमेसले 5 तारिखआव मिटिं होनाय सायदोखा अब प्रेस कन्फारेन्स खायो गोसोनो सावग्रादि जों आजो सालायनाय फैदि जों आजो सालायमा बकरै जुक्ति बुद्धि खायमा करै बावचोनो टेलिफोन खायमा करै हठाৎ खाय ब तमाचामा ब खायरिखा 5 तारिख बरो जॉइन गेदारिं जों अबाक नांखा आं मारो सोङाखा मरा बभाखा मा खायखा कक तो तंमानि नों बाय जों बाय सालायसि प्लान खायनाय तार बरो खायनाय खायदा जों सालायनांनाय नों 24 दिनाव थांखा गाहामको आबो जों जॉइन आबो जों एडभान्स जों साजा प्राय नै एक मास सिगां जों आबो तीन प्रग्राम दंगो आरो नों जॉइन खायबेका ताव कताले प्रग्राम खायना खाय जिन कोर कमिटि मेम्बार दंगो आं दंगो एनसि दंगो नों दंगो जों कथासि अबनो जों साना दरकार गताम जों कथा आजलाया नों साइडे मान बम सासाव मैया ओंके अमा हायख्लाय अनिमेस चैलेंज खायखा आबरो बतनाव साइमाना ब्लै बाजी ब्लै कक गोनां कुनो अब ग्रै जोंनो बोसोंया ए अमाका बतनि हठाৎ खाय ब दिसनाखा आं मरो सोंका अबायखा मान अबायख्लाय तिनि आं साका जे जेकुनु सामख्लायनो हाखाय गुबुय बाय कथार बाय सामख्लायलायनाय अरकेबो नैनि ताताल फागे सागै अब लं लास्टिं खायनाया जों खोनाका महाराज कापमानि कारण दंगो बसुंना मानलिया बनि कक बखनादालिया बनि कदा कदा बर थां हाबैखा आं खाक साइमानो महाराज अनेक दुख नां दं साइमानो तांगै बनि जे दल बनि सांग बांग जत्तनो बनो तानि सानाय बन उल्टा बाला सागै कक सामानाय मांसि आं बिहास खायो महाराज ताखुन बाना हामजाव आं पहिले साइथांखाबले सारा त्रिपुरा राज्यगो बनि बन्धु जदि 10 जन दंखे आं खरे खबजागनाय आं मा ट्राइ खांसि नगै फाइगो ब मानो नुकजाक आं बन बसके हामजाक बनि बुमा अनि महाराम बिबु देवी आं बसके हामजाक बनि बुमा थैथांका बुफा आनो गोबा गाबो आनो बसके हामजाक बनि बुफा ब साइमानो किन्तु कतार माजारो फाइयै उल्टा पल्टा बरो फाइयै बनो बलायखेरे थंफैगा क काहिक्रि देबा बागेर नामे खियालखाय हमहाय बागेर नामे खियालखाय अमाय नमे खबरो खियालंग सबन ग्लंग दम खेदाबो आं पहिले सागाबले जे एक्स मास सिकां टिबरलेन कुलनाय तको बस गिदा टिबरलेन थु एक मास सिकां सि बसावो गुर बिरोधी टिबरलेन बिरोधी टेका कक बांला इसामा मोयदामाखा 10 चक्र भगवान बुद्ध माहाय 10 चक्र भगवान बुद्ध भगवान पइन्दसि कबर मा थांगो बुद्ध मा थांगो बने बनो गुरि सयतान कक साखा हांगलाय बरो साइजों सिमताय हिंगाय ते बने गाना गानि जजो सयतानो संगाय 10 चक्र भगवान बुद्ध माहाय ब भगवान किन्तु ता बुद्ध मा थांनाय तांगै बरि सांगो बांगरो जेबोनो प्रेसार हायखा जों साइमानो बनि साब दल दं बन साब दल दं नायदि बन जोंनुगो बन रेकर्ड नायदि दि ट्रेक रेकर्ड नायनि दि आंबो मुखुलिया पाब्लिक को पर इमेज बस तंस नायनि दि बो पाब्लिक ताम खायखा नर जो साइमानो अनंत देबर्मा लोकसभा गो बसुं बाय तंमानि बसाका बसि बुधबा सानाफु लोकसभा गो बतिगरा जों आंसा बुकसुं सालायगा चिनि इलेक्शन कमिटि सालायगा नोंल अखरांखा बोले तो जुवान जुवान बाय तंखाय प्लस आरो अमतो लोकसभा इलेक्शन तो और ग्राम पंचायत चेयरमैन हैया एडीसी नि एमडीसी हैया नों दिल्ली मा थांनाय मोटामोटी फिगानि बराव नांगौ अब बके आरो बो साइ दंगा बन टिकेट मारिनाय लोकसभा गो बस कन्टेक्ट फायनायखौ ओंका जों सालाय आं साइजों या जों पाल सालायगा आरो बो टिकेट मालिया एप्रिल थांबायगा अन पार्टी थांबायगा अमाय खलाय जे निने आइन पिटि भाय का खाबनाय दि आरो बो टिकेट मालिया का फायगा आइन पिटि नि आरो आं ताबो खोनाबाय दं बिजरा खालाम बसके बस सेदाय दं दिनै आजि बर' रक दिनै कयटा पार्टी स्लाइखा पुलिस सीपीएम दंमानि एप्रुव फायगा निने टीयूजेएस एप्रुव फायगा निने तमसानाय आइनपिटी बोरैबा एनसीटी बोरैबा तब आइनपिटी फैवखा त्रिपुरा मा थांफैखा একটা জীবনও 6-7টা पार्टी स्लायनाय आबाराव जों भेस स्लायमानाय जाति दफानि बागै बोरैबा ताखौ बोखराव ते कमा कक्तव आं सालिया आं अमनो कमा सानाय जबर कुबुय जब खारय सामदांनाय बर जयनाय हाने सागा सागा नाव बारो फायै ब नाव बारो उरि थांनाय
Tutun hambay, Kulumbeka.